आं दायो दङ उदालगुरि जिल्लानि रौता दखरानि सिङाव थानाय रौता स्टेशन जौगापुर गामियाव आरो बे गामिया 2008 मायथाइयावहा जोनोम मोन्दोंमोन आरो बे गामिखौ बुङोब्ला जोंहा मोनसे समनि जाथायखौ बुंनांगोन। बे समनि जाथायानो जाहैबाय 2008 मायथाइयावहा बर'नि गेजेराव सारा आसामावनो बर' आरो मुस्लिमनि गेजेराव मोनसे दाङाबाजि जादोंमोन आरो बे गामिया दङमोन मोनसे समाव मुस्लिम हारिनि गेजेराव, बेनो जाहैबाय बटाबारि गामियाव। बै बटाबारि गामियाव 2008 मायथाइयावहा हारि नाङैनो दाङाबाजि जानानै बिथांमोननि न'खरखौ न' बां गासैखौबो सावजोबनानै धन सम्पति सावनानै सेवहांगार खालामदोंमोन। बेबायदि खैसार खालामनायाव बे जौगापुर गामि थामहिनबा रौता दखरानि सिङाव थानाय रौता स्टेशन जौगापुर गामिया जोनोम मोन्दोंमोन आरो बे जोनोम मोननाय गामियावनो बर' हारिनि थाखाय जिउ बावनाय एनडिबि सासे सोद्रोमा, बिखात सोद्रोमा। बिथाङा मोनसे समावहा हारिनि थाखाय थै-थां गावनि जिउखौ बावसोमनानै हारि सिबिदोंमोन। बिथांनि नामानो जाहैबाय मुंख्लं सान्तिराम बर'। बिथाङा दिनैनि सानावनो हारिनि थाखाय गुलि बारुद बिखुङाव बाना लानानै पुलिस मिलिटारिनि आखायावहा गरसे नङा गरनै नङा गासै 10थानिबो बांसिन गुलि जानानै बिथांनि जिउखौ फोजोबदोंमोन। दा बिथांमोननि न'खराव जों फैदों। बिथांमोननि न'खरा माबायदि फोरमायदों दिनैनि बे बिथांनि रुंसारि जानाय न'खरखौ न'खरनि सोद्रोमाफोरा मा फोरमायो जों आबुङै मिथिना लादोनि। जों बे समावहा दिनैनि बे एबा नोंथांनि फंबाय सान्तिराम बर', बिथाङा जे बर' हारिनि थाखाय जिउ बावनांबाय, दा बिथांनि बागै दिनैनि सानाव मा फोरमायनो सानो नोंथाङा? आं नोंथांमोननिसिम दिनै जा नैबे न'खराव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय फैनानै जा रादाब लाफैदों, नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। दिनै बिथाङा बिर जोहोलाव सावसुब एबा सान्तिराम बर' बिथाङा आफादाव हाबैदोंमोन। दिनै बेसेबां गोबाव समावहा बिथांनि जोनोमा जादोंमोन 28/10/1978 सनाव। दा बिथाङा दलगाव बटाबारिनिसोमोन, दरं दलगाव बटाबारिनि। बिथांनि न'खरा बिफा दंमोन, बिफायाबो रुंसार जालांबाय। बिमा दं दा मुलि बर', बिफानि नामा जाबाय रुंसार बापुराम बर'मोन। बिदा सासे एबा फंबाय सासे, बिब' सासे, बिनानाव साथामखौ बिथाङा गारना गालांबाय होनना बुंजायो। बिथांनि हमना ला दलगाव बटाबारिनो जोनोम जादोंमोन, बेयावनो फरायदोंमोन आरो लोगोसे बिथाङा 9-10 फरायनाय समावनो न'खरखौ गारनानै गावआ बर' हारिनि थाखाय मा गोसो जानानै बेसेबां गावनि बेसेन गोसा माबाखौ गारनानै, बिमा बिफाखौ गारनानै बिथाङा बर'नि थाखाय दा मोनसे खुन्थिया हारिखौ लाखिनाय मोनसे NDFB होनना बुङो, बा बर'नि मैखोम संगठन, बेयाव बिथाङा हाबैदों। न'खरनिफ्राय जों माखासे बुजायदोंमोन, माखासे माबादोंमोन, बेफोरबायदियाव थांनो नाङा बेसेबां गिलु बालु होनना बुंदोंमोन। बिमा बिफाया गाबलाय खुलाय खालामदों, नाथाय बिथाङा गनायासै, मानियासै। गावनि जिउखौ बिथाङा बेबायसानो बिर जोहोलाव बायदिहै NDFB आव थांनानै प्राय 18 बोसोर रानिं बिथाङा बेयावहा नांथाबहैबाय थादोंमोन। बिथाङा खोनाना मोनदों बिथाङा सेकेन्ड लेफ्टेनेन्टबो बाब मोनदोंमोननो, बिबान मोनदोंमोननो। ओरैबायसायै बिथाङा सासे ओरैबायसा बुंनांगोन, सासे माने जोबोद बिर होनना बुंजायो। मानोना गियि मानसि आरो बेनिफ्राय टलारेन्ट, माने गोबां बिथाङा बुद्धि दंमोन, गोबां साननो गोरोंमोन। ओरैबायसाहै बिथाङा नैबे आरो NDFB आवहा थांनाय समाव जेब्लानाखि फैयो अब्ला जों सोङोमोन, नों एक्सुवेलि NDFB आव थांमारनाया नंगौ नामा होननानै। ओमफ्रायनो बिथाङा बुङो, नंगौ आदा, आं थांनाया नंगौ। दा एक्सुवेलि मा सानदों बे NDFB बा बर'नि माबाया एक्सुवेलि बेसेबां बर'नि थाखाय बेसेबां सहाय सहजुग, मा सानसे समाव मा सानदों होननानै। ओमफ्राय बिथाङा मोजां मोजां पइन्टफोरखौनो होयो।
आं जा साननानै ओंखारलांदों आं लाइट साइन होबाय आं बेयावनो थांगोन बेनि थाखायनो आं जेना थागोन थांना थानाय थायैया बे आंनि खोथा होननानै ओरैबायसा मोजां मोजां बाथ्राफोरखौ बुंनानै जोंफोरखौ किसुमान सोंथिखौनो सोंहोनो हायामोन आरो जों दा बेफोरावहा बिथाङा सासे जे ब्लाडनेस एबा जोबोद दुखुनांथावना माबाहै बिथाङा सानसेखालि बेयावहा 2010 नि 13 जानुवारिनि नै दिनैनि सानावहा जों मागो जानांगौ मागोनि थाखाय बेसेबां न'खराव लाहार लुहार फिथा सावनाय बायदिसिना खालामदों नाथाय बे समावहा बिथांनि गोथै सानखौसो बा गोथै थैबायनानै पुलिस मिलिटारिफोरदों काउन्टार जाबायनानै क'क्राझार पर्बतजरा गामियाव एबा बग्रिगुरि थानानि सिङाव थानाय पर्बतजरा नाय गामियावहा आसाम पुलिस एबा भारतीय सेना बिथांमोनदो काउन्टार होलायनानै थैबायनानै खबर मोनबाय हर अखानाखालि जों थांनानै गोथै सहखौ नायहैबाय बिथांनि देहायाव फिन्दानिफ्राय जेरबानिफ्राय जा गुलि जादों 7ता गुलि जानानै थरखा बरखा जानानै बिथाङा बेयावनो जोबदों बेनिफ्राय जों बेसेबां खस्थ' खालामना थांदों हर थांनानै मोननानै नाथाय बिनि नुना मोनबाय सिनायनानै जों बे बैसा बिथांखौ लाबोनो हायासै नाथाय जोंहाबो बे बैसा अर्थ'नितिक फाले माबाथिं जोंहा एसेबां लोरबां बे बैसाहै जों लाबोनाय जायासै बेयावनो मोनसे हत्कार खालामनानै मानसिफोर होनानै हत्कार खालामनानै गारबोबाय बिनि उनावहा बिथाङा दि जोबलांबाय माबाबाय बिनि उनाव बिथांमोननि जा बिबानगिरि बा बिथांमोननि संगठननि माबाफ्रा उनावहाय निस्सय खबर लादों खबर लानायनि उनाव ओमफ्राय न'खरखौ माबानानै नैबे खाम्फाखौ बिथांमोना निस्सय सहाय सहजुग खालामनानै जोंनि बे गामियाव फैनानै जे संगठननि माबाहै बिथाङा जिउ बावलांबाय थै बावलांबाय साहसैमोन बिथाङा बेसेबां ब्रेभनेसमोन बेफोरबायदिखौ जोंनि गामियाव फैनानै बिथांमोना बुंफायदों आरो जोंफोरखौ बुजायबोफायदों बे आफादानो सानसे समाव बर'नि थाखाय सिनस्रि जागोन एबा बेनो जोंखौ बर'फोरखौ फोथांना लाखिगोन होननानै बिथाङा बुंलांदों बे बैसानो जों आसाफारि थानानै जोंनि गथ'आ जोंनि फंबाया थैलांथों जेबो नङा नाथाय जोंनि बर' हारिया मोनसे गोगोम खुन्थिया जाना खौसेथि जानानै थाबाय थाथों होननानै जोंबो बे समाव सानदोंमोन आरो बे बैसानो जों फिथाइ मोनबाय नै दा बिटिआर बेफोरनो मोनसे एंगोल बा प्लास पइन्ट एडेड पइन्ट एंगोल होननानै जों आसा फारिदों आं बे समाव आरोबाव नोंथांखौ फंनैसो बाथ्रा सोंनो नागिरदों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारावहा बिटिआर एकर्ड जाबाय आरो बे एकर्डआवहा सागानगिरि महरै बिथांमोननिनो एनडिएफबिजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादजों खौसे जानानै आरो माखासे आफाद खौसे जानानै एकर्ड खालामदोंमोन बे एकर्डआव जाहाथे बिथांनि जिउ बावनायनि एबा बिथांनि मुंख्लं जाना थायालासेनो नोंथांनि फंबाय थामहिनबा सान्तिराम बर' बिर जोहोलाव सान्तिराम बर' बिथांनि जा हारिनि थाखाय थै होदोंमोन बिनि थैया जाहाथे ओरैनो थाङा सरकारनिफ्राय थामहिनबा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारनिसिम नोंथाङा मा खावलायनो सानो जोबोद गोनांथार बाथ्राखौनो नोंथाङा सोंदों जोंबो बेखौनो सानदों नंगौ जोंनि न'खरा लोरबां न'खर जेबो गैया बिथाङा जों बैसा गोरिब न'खरनिफ्राय बर' हारिनि जानानै थै होबाय गुलि जाबाय आरो जोंनिल' नङा गासैबो बर' हारिनि थाखाय बिथाङा मोनसे खुन्थिया बैसाहै निस्सय नांबोबाय बेनि थाखाय जोंबो सानो दे नैबे फैबाय थानाय जानोखि गभर्नमेन्ट जोंहा बिटिआर गभर्नमेन्ट जोंहा सार प्रमद बर' सारनि दैदेननायाव बिथाङा निस्सय जों खोनाबाय थादों जे बे बैसा जिउ गारलांनाय बिथांल' नङा आरो बेसेबां दङ जिउ गारलांनाय सुबुंफोरनि न'खराव निस्सय माखौबा मोनसे अनसुंथाइ होनानै बे बैसा बिमा बा एबा बिफं फंबाय दङ बा बिदा दं बे बैसा दुखिया न'खरखौ निस्सय माखौबा मोनसे अनसुंथाइ होनानै न'खरखौ माखौबा मोनसे सहाय सुजुग होगोन होननानै आसा फारिदों बे आसा फारिनाया आंल' नङा सारा बे बैसा
जिउ जानाय एबा बे बैसा मुंख्लं जालांनाय बे बैसा न'खरफोरानो जों बिथां प्रमद बर' सारखौ जों आसा फारिदों इयुनसिम। बाथ्रा नंगौ। बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायो जे बिथाङा 2010 मायथाइनि 13 जानुवारि खालार थामहिनबा दिनैनि सानाव बिथाङा बर' हारिनि थाखाय जिउ बाउदोंमोन। दा बिथांमोना बेखौनो लुगैदों जे बिथांनि खाम्फाया खाम्फाल' जानानै थानो नाङाथो, बिथांखौ जाहाथे आथिखालनि दैदेननाय प्रमद बर' बिथांनि सोरखारानो बिथांनि न'खरखौ एसे नोजोर होगोन। बिथांनिल' न'खर नङा, जोंनि बर' हारिनि थाखाय 5,000निबो बांसिन जिउ बाउनाय बिथांमोननि न'खरखौबो समानै नोजोर होयो, बेखौ बिथांमोना हास्थायदों। आरो बेनि अनगायैबो जों बिथांनि बिमा बुरैया थांनानै दङ। बिथांनि बिमा बुरैया मा दुखु फोरमायो जों मिथिना लादिनि। बे नोंथांनि गथ'आ जे हारिनि थाखाय जिउ बाउदोंमोन, नोंथांनि गथ'खौ जे नोंथाङा खोमाना लानांबाय, दा बिथांनि बागै नोंथाङा मा फोरमायनो सानो? निजेनि गथ' निजे खोमाना लानांबाय। दा जोंहा एसेबां हास्रि हुस्रि जाना दं। निजेनि बिफं खासे दं, दा नै ट्रेक्टर सालायनानै जादों, दा नै माबा खालायदों, बिदिनो हास्रि हुस्रि मावनानै जादों। जोंनि न'खरा सिलिंखार जालांबाय, जेबो गैया। सरकारनिफ्राय दा नोंसोरो मा होयो जों बेखौ लुगैयो आरो। दुखुनि राव बिथांनि गोसोनिफ्राय ओंखारदों, बुंनो हायै दुखु दङ बिथांनि सान्थिराम बर' बिथांनि बिमानि बिखायावहा। बिथांमोननि न'खरखौ नोंथांमोना जोंनि बे खौरांनि गेजेरजों जों देखायनो सानदों। बिथांनि न'खरनि एबा सान्थिराम बर' जोहोलाव बिथांनि न'खरनि बिमाया लांदां सान्दाङावहा ओंखाम ओंख्रि संनानै जानांदों। आरो बिथांनि न'खरखौ नायोब्ला नोंथाङा थोंजोङै मिथिना मोनगोन, बिथांनि न'खराव गोबां खस्थ'यै साथा बेरा लुथिंनानै न' बांखौ मोजां खालामनो हायाखै। दा बिथांनि न'खरा बेखौनो लुगैदों जे आथिखालनि BTC-खौ दैदेननाय एबा BTR-खौ दैदेननाय प्रमद बर' सरकारा जाहाथे बिथांनि न'खरखौ नायो, बिथांनि न'खरा बेखौनो हास्थायदों।